बेयाव नायनो हागोन सोर लोगोफोर मानसिफ्रा नायनो हागोन सोर जों दा दहाय सानाव फुजा खालामखांनानै दा टाउनाव बेरायनो फैबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन बेयाव मादि जायो मानसिफोरखौ आं देखायगोन आरोना नोंथांमोननो एकदम बेयाव खालि बेरायगोनल' आरोना मानसिफ्रा लोङै जायै गार्लफ्रेन्ड लायै लायै बेरायगोन आरोना एकदम इन्जय खालामगोन देग्लाय बारा जाबावाखैसो थ' नेक्स्ट लकडाउननि थाखाय मानसि बारा जायासै आरोना नङाबाथ' बिराद मानसि जायोमोन एकदम आथिं गानो जागा मोना आरोना हागोन मानसिफोरखौ मादि दङ एकदम दखानफ्राबो ओरै दंलाजोबो आरोना दाबो फुरा खुला नायनो हागोन बिसोरो मानसिफोरखौ नायनो हागोन फुरा भिरजोबखा एकदम फुरा ओरैबो फुरा दा मानसिफ्रा फैहांगासिनो आरोना लासै लासैनो एकदम जों साब्रै साबाल' फैदों आरोना बारा फैयाखै एकदम सिख्लाफोराबो बिराद मोजांखौ फैदों नायनो हागोन बिसोरो दा जों थाबायबायल' थागोन आरोना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं ओरैनो देखायगोनल' नोंथांमोननो आवगायथिं आं देखायगोन बिसोरनो मादि मानसि दङ एकदम नायनो हागोन बिसोरो फुरा भिरथार आरोना मानसिफोरखौ खिथुनिफ्राय फैगासिनो फुरा सरि स' नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आं देखायगोन आरोना एकदम सिख्लाफ्राबो बरिया फैखादों एकदम एक्साइटिं वाव बरिया बिराद मोजां नांदों आरो फैनानै आरो बेयाव बैयाव एकदम पेन्डेल सेन्डेल साजायनानै बेयाव मानसिफ्रा खुलुमगासिनो आरोना आरो आंखौ मादि नांनो खोन्थाबानो जाबाय हेन्डसाम नांगोना नाङाखै स' सेल्फि लंनिखि स' बेयाव नायनो हागोन मानसिफोरखौ मादि भिर जायो एकदम मुथिखौ नायनो हागोन बिसोरो स' लोगोफ्रा थांजोब्बाय आरो आंखौ गारनानै एकदम भिरखार ना मानसिफोरखौ मा होनबावनो फुरा भिरखार मानसिफ्राथ' मतलबी हो जा जरा मतलबी दुनिया की सुनता है क्यों खुद की भी सुन ले कभी मतलबी हो जा जरा मतलबी दुनिया की सुनता है क्यों खुद की भी सुन ले कभी कुछ बात गलत भी हो जाए कुछ देर ये दिल भी खो जाए एकदम बेयाव फैनानै सिख्लाफोरखौ जि मोजां नुखादोंना एकदम गोसोआ सान्थि मोनखाबाय आरो लोगोफोरना एकदम गोसोखौ सान्थि खालामनो बायदियाव फैनांगौ बेरायनो एसे इन्जय खालामनांगौ आरोना सिख्लाफोर नायनांगौ सिंगेल थाबाबो आरोना बिराद इन्जय नाङो आरोना सिंगेलबाबो जोंना नै लोगोआबो बिराद हेन्डसामथार मानसिया होमबाबो गैजा रोङा सिंगेलसो आरोना इयो बिराद मोजां नांदों फैनानै लोगोफोर एकदम स' नोंथांमोनाबो फैबानो जाबाय हायोबा दुर्गा फुजा नेक्स्ट इयाराव अरे विशाल देखा ना रे विशाल देखा आरो नै आंबो एसे हेन्डसामखाना सिख्लाफोराबो एसे फटिखागोन खोमा आंजोंना स' नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आंबो दिनै सासे फटायनानै लांखानांसिगोन एकदम फुरा थांगासिनो फैगासिनो बोरैबा एकदम मोजां लाखालै बाल फैसा एसे खावजाजोबगोन आपा मानसिफोरखौ देखायनानैथ' मा खालामनो फाइनालि टाउनाव सासे बर' लोगो मोन्दोंमोन आरोना बर' सेंग्रा नामा मा मोनलाय नोंना एसे खोन्था प्रिथिबि मोसाहारि आरोना बेयाव गोबां मानसिफोर फैयो एकदम किसिमनि मानसि दं आरोना बेयाव फुरा कार्बि बेंगलि नेपालि एकदम बर' मेरला फुरा मिक्स गोजा आरोना नायनो हागोन बिसोरो आब'मोना बिराद मोजां दङ फैबाय थादों नायनो हागोन बिसोर फुरा थाबायबोगासिनो आरोना मानसिफ्रा दिनै बिराद गोसोआ मोजां मोनबाय आरोना एकदम मोजां सिख्ला नुबाय एकदम मा होनबावनो आरो जेबो होननोथ' गैला आरोना दा मानसिया जाहांगासिनो बिराद एकदम फुरा फैहांगासिनो एकदम सबबो फैहांगासिनो इन्जय खालामगासिनो मालाय गार्लफ्रेन्ड थाखाफ्रा जरा बेरायगासिनो एकदम फुरा दिनै बिराद इन्जय जानो गोनां आरोना भिडिअआ मोजां साजायदों पेन्डेलफोरखौ नायनो हागोन बिसोरो
हटेल आरोना मोनसे एकदम बरियाखा हेल' वैसे दे फुरा एकदम माने सिना जाना भिडिअ'बो मानसिफोर बिराद लोगो मोनबाय आरोना जोङो एकदम नायनो हागोन ओरै स' स्टेसनसिम स' बे बेक साइडआव स्टेसन दं आरोना दा थांनानै देखायगोन नोंथांमोन अभार ब्रिजनिफ्राय एकदम मोजां भिउसनो देखायगोन आं नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर ओनसोल सिख्लाफोरखौ बा सेंग्राफोरखौबो नायनो हागोन बेयाव जरानो एकदम फुरा मा होनो आरो थाबायनायखौ फुरा भिरथार आरो मा होनबावनो फुरा नोंथांमोना एकदम ओनसोल रेडि माने आब'मोनखौ मा होनबावनो आरो जि मोजांखाना गोसोआ सान्थि मोनखाबाय लोगोफोर थोद आं हसा एबारनिफ्राय बेयाव फैबाय थागोन एकदम फुरा मा होनबावनो आरो बेयाव माने बेयाव फैबाथाय एकदम गोसोआ सान्थि मोनखायो ब्र खालियाव बेयाव नायनो हागोन सोर लोगोफोर मानसिफ्रा नायनो हागोन सोर फुरा भिरथार आरोना फुरा एक्साइटिंखा आरोना भिडिअ बानायनोबो गोसोआ बिराद मोजां नांखादों आरोना आबै सिख्ला एकदम मा होनो बिराद मानसि फैनानै दङ बेयाव नायनो हागोन बेयाव बिराद गिदिर पेन्डेल साजायनानै माबा बानायगासिनो फुजा बावदों आरोना स' बेयाव नायनो हागोन बिराद मोजांबो दं आरोना पेन्डेला एकदम दुर्गा मा लाबोनानै फुजा खालामदों आरोना बेयाव फट' खिचिबो जों दा बिराद थाबायनानै मेंबाय आरोना जों बेयाव एसे माबा जानानै लासै एकदम लामा जिं-जिङावनो दखानारि होनाय दं आरोना पक'रिबाबो एकदम ओंखाम जानानै फैयाखै एकदम बेयावनो फुरा पक'रि संनाय दं आरोना बेखौ जासै जोङो ओंखामबो जानानै फैयाखै जों एकदम एक्साइटिंनो भिडिअ बानायनो थाखाय नोंथांमोना बेसेबां हायो एकदम माबा खालामबानो जाबाय एकदम मा होनो आं आखाइ थुनाया बेखौ खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर जानोबा नै बेयाव पानिपुरिबो दङ एकदम मा जानो दा आवगोथिंबो दङ आरोना मेरला दखान आगोनायाव मादै मानसिफ्रा एकदम फुरा भिरनो ओरैजाय आं दहाय होनदोंमोन ना नोंथांमोन ओरैजाय स्टेसन दं होननानै ओरैजाय मानसिफोरखौ नायनो हागोन फुरा भिरथार आरोना स्टेसनसिम बिराद मानसिफोर दं आरोना बेनो आरोना स्टेसना नायनो हागोन बिसोरो बेनो आरोना बकाजान स्टेसन होनो बेखौ एकदम बिराद गाज्रि मेंखाबाय आरोना थाबायनो बिराद गोलाव थाबायखाबाय जोङो बेयाव नायनो हागोन जों दा अभार ब्रिजआव गाखोबाय बिराद गोजौखा आरोना आयौ बेलथायसिगौमोन माथो अभार ब्रिजआव गाखोबाय जों दायो एसे रेस्ट लासै आरोना दा अभार ब्रिजनिफ्राय देखायगोन आं नोंथांमोन भिउखौ मादि नुयो बिराद गाज्रि मेंखाबाय आरोना थाबायनो मोनसे फिसा स्टेसन आरोना बारा गिदिर नङा स' नायनो हागोन बिसोरो भिउखौ मादि फुरा बेयाव मानसि गोजा आरोना एकदम फुरा थाबायगासिनो मानसिफ्रा बै लासिम एकदम फुरा गोजौ गोलाव 2-3 किल'मिटारसो जाखागोन आरोना एकदम थाबायग्रायानो फुरा मानसिफोर खालि थाबायगासिनो दं आरोना बेनो जाबाय अभार ब्रिज बे जाबाय स्टेसन जों दा एकदम थाबाय मेंबाय आरोना बिराद गाज्रि मेंखाबाय जोङो दा हटेलाव एसे रेस्ट लासै माबा माबि जाग्रोसै जोङो थाबाय बिराद गाज्रि मेंखाबाय आरोना दा बेयावनो जिरायनानै एसे माबा माबि जाग्रोसै आरोना नै मा होनो बेखौ इकचाव ना मा नै फुरा जागासिनो मानसिफोरा बाट आइ हेट दिस चाव I don't like. I like the ketchup. एकदम बेखौनो एकदम चालाय मार्केट पुरा जायो आरोना आंथ' सैथालै स' आंहा आंनि थाखाय एक्सट्रा माने आं आमलेट जागोन आरोना स' एकदम मा होनो आरो बेयाव लोगोफोर जोंनि ओरैनि नागालेण्ड साइडनि आरोना आसाम गोलैयो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट नोंथांमोना नुबाय जानो हागौ बेयाव बिराद मानसि जायो आरोना स' फाइनेलि आंनाबो सफैबाय एकदम मादि खामनायसो एकदम नोंथांमोना स' नायबाय थादो स' लोगोफोर जों दा बेरायनानै रेस्ट लानानै जायै लोङै दा ओंखारलांसै आरोना दा मानसिफ्रा बिराद
थांगासिनो एकदम सब थांजोबसिगोन आरो ना दा 10ता जासिगोन नालाय बन्द जासिगोन आरो ना इयाव नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंहा एकदम माबा खालामबानो जाबाय एकदम मा होनो आं आखाइ थुनायखौ खालामनानै होबानो जाबाय